माजबाद हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव लाइसेन्स गैयै बालाजों बुंफबनाय गंनै डाम्पार आरो ट्रेक्टरफोरखौ हमनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद खोन्दोआरि हाग्रा बिफाना बालाजों बुंफबनाय गंनै डाम्पार आरो गंसे ट्रेक्टरखौ हमनो हायो। उदालगुरि जिल्ला हाग्रा मावख'गिरि जयन्त कुमार ब्रह्मनि बिथोन बायदियै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया रौता आरो अरां ओनसोलफोराव संदाननाय हाबाफारि लायो आरो अन्थाइ लानानै फैबाय थानाय डाम्पार आरो ट्रेक्टरफोरखौ नागिरो। नागिरनाय समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा रौतानिफ्राय AS16AC 0903 आरो AS27C 6520 नम्बरनि गंनै डाम्पार आरो अरां ओनसोलनिफ्राय गारि नम्बर गैयै बालाजों बुंफबनाय गंसे ट्रेक्टरखौ हमनो हायो। उनाव गंनै डाम्पार आरो गंसे ट्रेक्टरखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोनाय जायो।